लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नों मानो इदि थाबाय थायो मिनिफोरा ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाबाय माने जाहा मुतुआ आंनो मोनसे गिफ्ट होदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों गिफ्टआ नैबे नुलायलायाखै नैबे आरोना दा खुलिनानै देखायनोसै मुतुआनो खुलिगोन माने आं बारा खुलिनद्राना माने ओरैबायदि आरोना बे गिफ्ट होनायनि जाहोना आंनो सिगाङावहाय मुतुआ बे गिफ्टखौ बेबायदि गिफ्टखौ होखादोंमोन सिगां सिख्ला समावनो ओमफ्राय बिराद गोबाव सोलिबायबो सोलिनाया ओमफ्राय माहा गोमाखोथाय आं मिन्थिनानै मोनला न'आवनो गोमालांबाय बहाबा ओमफ्राय आङो बेखौ बिराद गोसोखांबाय थादों आरोना आयो थानायमोनबा आङो बेखौ दासिमबो गानबाय थागौमोन मागौमोन होननानै मुतुनि सिगाङाव बुंबाय थाबायना ओमफ्राय मुतुआ आंनो गोदान लाबोफिनबाय बे गिफ्टआ जाबाय घड़ी दे खुलिनानै नायनोसै जोंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो अब्लालाय लोगोफोर मुतुआ आंनो माबायदि गिफ्ट होदो नायदो नोंसोरबा मोजां मोनगोन ना मोना आंथ' नायनाया नायखांबायमोन आं माहाय मोजांखौनो मोनदों माहाय माने बारा माहाय नङा बहुत मोजां मोनदों आरोना मुतु नोंनि खर'आ माथो दानख्लाब जानायसो खानाय दाननो इथिं गाया जानोसै बोरैबा सोमलाला सोमलाखा ओमफ्राय आंखौ खानाय बोनो थिनहरगासिनो कमेन्टआव सोरबा सोरबा ओमफ्राय आं खानायखौ बोगोन साननैसोनि उनाव बोगोन आरोना नै सिननानै लाखाबाय आं दाखालि सिननाया नै गिफ्टआ बेनो लोगोफोर घड़ी माबानिफ्राय लाबोदों गुवाहाटीनिफ्राय लाबोदों बेसेबां लानाय प्राइसआ 1800 ब्रेन्डेडनि ना टाइटेन बै खनसे सिगाङाव होनायाबो ब्रेन्डेडनियानोमोन फार्स्ट ट्रेक बेसेबां मोनलाय बे 1800 मोन ना 1800 गोमाबाय आरोना लोगोफोर आंना सोरबाफोर मोनलांदोंबा होफैफिननायबा मोजां मोनगौमोन आङो जा मोजां मोनखायोमोन गाननो ओमफ्राय माहा गोमाखोथाय न'आव दोनबाय थानायावनो माहाबा गोमास्राबाय ओमफ्राय आं नागिरदोंमोन नागिरनानैबो मोनफिनासै नालाय ओमफ्राय माथो खालामबावनो लोगोफोर गोमानायखौलाय ओमफ्राय गोदान लाबाय आरोना नै गोदान होबाय देखायबाय इसोरनो देखायबाय मोदानदों ना दा साफायना होनो गानना नायनोसै माबायदि नुयो मोजां नुगोन ना गाज्रि नुगोन दा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो घड़ी जाबानो जाबाय टाइम नायनो आन्था होनदों टाइम नायनो आन्थालाय गानालाय टाइमबो स्टाइलबो आखायानो फिसाथार लास्टावसो जायोना ना माबायानो मारिग्रायानो नै लोगोफोर साफायना होग्रा दा खाथियाव समायदोंना समायाखै आंजों आंथ' समायनाय बायदि मोनदों ओमफ्राय ना ओरैबायदि आरोना काहिनिया घड़ीखौथ' गानबाय गाननाया ओमफ्राय बेयाव नाम्बारा बिदि नङा 1 2 3 4 5 बिदि लिरनाया नङा डटआसो बिदिखौ आङो आन्दायो आरो मेगनाबो आंना बारा थिग नङा नालाय बुरै मेगन मालाबा सोरबाफोर हठात टाइमा बेसे जाखो नायलाय होमबा ओरै नायबा मेगना बिरलाबायनानै होयो आरोना आंना थाब खिथानो हागौ एसे सानहाबनांगौ जायो आं बारा घड़ीबो गानबाय थाखायाना माहाबाफोर थांबाल'सो गानोमोन सिगाङावबो ओमफ्रायो बेखौबो दा माहाबा थांबाल'सो गाननाय जागोन ओमफ्राय सोरबाफोर टाइम सोंब्ला आङो एसे ओरै दसे नायहाबनासो खिथानो नांगोन आरोना बेखौ बिदिनो जायो नङा लोगोफोर माबाबाय थायाबा गानबाय थायाबा ओमफ्राय जोंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर माने आं आंनि लोगोफोरनो आंनि घड़ीखौ माबायदि नुगोन बेखौनो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायदोंमोन आरोना आंथ' नै गाननानै मोजां मानिखौनो नुदों दामादि नुथाय मोजाङानो नुदों न' दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै मुथु नों माखौबा रायलायगौमोन नामा मानो फंसेबो रायलायाखै दे फंसे रायलायना माखौबा जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय थायो सानफ्रोमबो नायबाय थादो ओमफ्राय नैबे घड़ी गोदानखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो थेंक इउ आं बारा सम गैला दिनै माने थांथारनोसै आं उदालगुरि बाय बाय